खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सेटिया राजगयाल' आलफा नङा गोजोन गोरोबथाखौ लानानै आफादनि सोद्रोमाफ्रा खावनै बाहागोआव। आलफानि गोजोन गोरोबथानि उनावनो शिबसागराव फैगौ 60 सानसिम 144 धारा। बिराज आरो अजयआ 5,000 रां लानानै लिसुबारि आर्मी केम्पआव ग्रेनेड खुबैदों। क'क्राझार मागुरमारियाव लाइमोननि गोथै सह' बोखांदों। दुथांफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सुबुंफ्रा। क'क्राझाराव जिल्ला क्लाबनि खेल महारन खुंदों। गसाइगावनि जजलाइगाव गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। गुबुन रायजोआव आरोबाव सासे आसामनि लाइमोननि जिउ खहा। दिल्लीयाव बोथोर गाज्रिनि थाखाय बिरखं आरो रेल सिबिथायाव हेंथा सोमजिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उदां हादर आसामनि थाखाय गोलाव बोसोर हाथियार लानानै जुजिनानै 10,000निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ बलिदान होनायनि उनाव आलफाया मैया सनिबारखालि मिरु सोरखार आसाम सोरखारजों 3 खनायारि गोरोबथा खालामदों। नाथाय आलफानि बे जारिमिनारि गोजोन गोरोबथाखौ आफादनि माखासे सोद्रोमाफ्रा गोजोननाय मोनाखै आरो बे गोरोबथाखौ होबथादों। मख'नो गोनांदि आलफानि गोजोन गोरोबथाखौ लानानै सोरखारजों गोजोन सावरायनाय आलफानि गेजेरावनो एना-एनि सोमजिदों आरो खावनै बाहागोआव गावस्रालायदों। आलफानि गोजोन गोरोबथानि उनाव आलफानि राइटिं पेडआव फैनाय प्रेस बिबुंसारा बे बाथ्राखौ रोखा खालामदों। आलफानि गोजोन गोरोबथाखौ लानानै रायजोनाङै गुबुन गुबुन थाखोआव गावबा गावनि बिजाथाइ होनायनि गेजेरावनो गोजोन सावरायनाय आलफानि माखासे सोद्रोमाफोरानो बे गोजोन गोरोबथाखौ हेंथा खालामदों। बेखौबो मख'नो नांगोनदि सेटिया राजगयाल' आलफा नङा। आलफा आरो सोरखारजों जानाय गोरोबथाया सेटिया राजगया चौधुरी हाजरिका आरो भारत हादरनि गेजेराव जानाय राङारि बुजा-बुजिसो होननानै आलफानि माखासे सोद्रोमाफ्रा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों दाबि खालामदों आरो बे गोरोबथाखौ थारलायै नेवसिगारदों। बबेखानि गोजोन सावरायनाय हान्जा आलफानि बांसिन केडारफोरानो जायखिजाया जाहोनाव बे गोरोबथाखौ गनायनो हाया होननानैबो प्रेस बिबुंसाराव रोखायै मख'दों। बेजों लोगोसे आलफाखौ फोथांनानै लाखिनो थाखायबो थांखि लादों। अरबिन्द राजगया आरो अनुप सेठिया दैदेननायाव गोजोन सावरायनाय आलफाया मिरु सोरखार आसाम सोरखारजों 3 खनायारि गोजोन गोरोबथा खालामबाय। नाथाय आलफाया सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावनो रायजोनि दरसे जिल्लायाव 144 धारा जाबसिनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आलफाया गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावनो शिबसागर जिल्लायाव 144 धारा जाबसिनदों। जिल्लायाव जाहाथे जायखिजाया रोखोमनि हिंसायारि जाथाय आरो आयेन आब्रुथियाव जेंना नुजाया बेखौ नोजोर होनानै 144 धारा जाबसिननाय जादों। रिपर्ट बायदिब्ला आलफानि गोजोन गोरोबथानि उनावनो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम 144 धारा जाबसिनदों। बेखिनि समाव 7 एबा बेनिख्रुइ बांसिन सुबुङा ज' जानो हानाय नङा। बेनि अनगायैबो जिल्लायाव बानजायनाय जायखिजाया सुबुं थुबुरमा जथुम्मा रेलि बायदिफोरखौबो बेन खालामनाय जादों। मख'नो गोनांदि 144 धाराया गाहायै आसाम नागालेण्ड सिमनायारि ओनसोलाव गोहोम गोग्लैगोन आरो फैबाय थानाय 60 सानसिम बहाल थागोन। जरहाटआव ग्रेनेड बेफ्रुहोनायनि गाहाय दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनायजों लोगोसे बे बेफ्रुहोनायाव बाहायनाय बाइकखौबो पुलिसा जब्द खालामबाय। बेजों लोगोसे माखासे आन्दोनि सुलुङा सोराङाव फैदों। जरहाटनि लिसुबारियाव थानाय आर्मी केम्प साखाथियाव ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि महरै पुलिसा तिताबरनि बिराज कसारी आरो आयुष गगैखौ एरेस्ट खालामदों। 5,000 रां होनानै बे खामानिखौ मावदोंमोन आलफा उदाङा। मख'नो गोनांदि रायजोनि माखासे खामानि गैजायै लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिजोंनि गेजेरजों आलफा उदाङा टारगेट खालामदों आरो आफादनि खामानि मावहोदों। पुलिसनि नायबिजिरनायाव सोराङाव फैनाय बायदिब्ला आलफा उदाङा भिडिअ कलनि जोहै लाइमोनफोरनो फोरोंथाय होनानै 5,000 राङाव बेबायदि ग्रेनेड बेफ्रुहोदोंमोन। आफादाव हाबनायनि सिगां गावबा गावनि स्किलखौ फोरमान खालामनो थाखाय बे खामानिखौ मावहोदोंमोन आलफा उदाङा। आलफा उदांनि दैदेनगिरि कनक गगৈ एबा लाखुमानाय मुं
आइसें असमजों कन्टेक्ट खालामनानै बिसोर सानैबो आलफा उदाङाव जयेन खालामनो नागिरदोंमोन। ओरैहाय आलफानि लिंकमेन सन्देहआव हमजानायनि उनाव पुलिसनि उदखारखौ सहायनो हायैयाव गावखौनो फोथैनानै लानाय दीपांकर गगैयाबो आइसें असमजों मोजां सोमोन्दो थानाया सोराङाव फैदों। दीपांकरनिफ्रायनो पुलिसआ बिराज आरो अश्वेतनि बागै मिथिहोदोंमोन। आलफा उदाङाव जयेन खालामनायनि सिगां गावसोरनि स्किलखौ दिन्थिफुंनो थाखाय ग्रेनेड बेफ्रुहोनाय खामानिखौ होदोंमोन बिराज आरो अश्वेतनो। रिपर्ट बायदिब्ला बिराज आरो अश्वेतआ ग्रेनेड खुबैनो थाखाय जरहाटनि मोनब्रै जायगा फारियै CRPF केम्प, एयारफोर्स स्टेशन, पेरा स्पेशल फोर्सनि केम्प आरो लिसुबारि आर्मी केम्पखौ टारगेट खालामदोंमोन। गिबि नाजानायाव उनथिं गारि फैनायनि थाखाय फेलें जादोंमोन बिसोर, नाथाय उननि समाव बे खामानिया जाफुंसारो। क'क्राझार नोगोरनि साखाथियावनो थानाय मागुरमारियाव दिनै सासे लाइमोननि गोथै सह' बोखांनो हादों। क'क्राझार नोगोरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै थानाय मागुरमारि लालमाटियाव दिनै सासे बर' लाइमोननि गोथै सह' बोखांदों। बोखांनो हानाय लाइमोनखौ क'क्राझार रुपाथि नोगोरनि थागिरि जगदीश नार्जारिनि फिसाज्ला गेरेमसा नार्जारि होननानै सिनायथिनो हादों। गेरेमसा नार्जारिया गसाइगाव ITI सासे फरायसामोन। ओरैहाय गेरेमसा नार्जारिनि अबथिरा जिउ गोमानायखौ गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै नखरनि सुबुंफ्रा। मिथिनो हानाय बायदिब्ला गेरेमसा नार्जारिनि देहायाव जोखोम जानायनि माखासे सिनफोर दङ। बेखौ नोजोर होनानै गेरेमसा नार्जारिखौ सोरबा दुथाङा बुथारनानै गारना दोननायनि सन्देह खालामदों नखरनि सुबुंफ्रा आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय नखरनि सुबुंफ्रा दाबि खालामदों। बबेखानि मागुरमारियाव सासे लाइमोननि गोथै सह' बोखांनो हानायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांहोयो आरो पस्ट मर्टेम आनजाद खालामनो लानानै थाङो। बेजों लोगोसे बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ नायबिजिरनो जागायो। बबेखानि पुलिसनि नायबिजिरनायनि गेजेरजोंसो बे जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैगोन। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला खोलोबनि खेल महारन खुंदों। दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन सुंदे KDSA गेलेग्रा फोथाराव जिल्ला खोलोबनि खेल महारन खुंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जिल्ला खोलोबनि बे खेल महारनाव क'क्राझार जिल्लानि गासै सा 500निबो बांसिन गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासै मोनथाम बिधान सभा बियाब फारियै क'क्राझार सानजा बिधान सभा बियाब, क'क्राझार सोनाब बिधान सभा बियाब आरो गसाइगाव बियाबनिफ्राय गेलेगिरिफ्रा खेल महारनाव बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव खुंनाय जिल्ला खोलोबनि खेल महारनखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे रायजोनाङै खेल महारन खुंनानै जाखांफुनाय लाइमोन गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखां होनायनि थाखाय प्रमद बर'आ आसाम सरकारखौ साबायखर बावो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जज्लाइगाव गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। थांनाय हरनि 12 रिंगायाव जाहारनिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ जज्लाइगाव गामियाव उदखार खालामफैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रानि माथाम मैदेरनि फालोआ थांनाय हराव जज्लाइगाव गामिनि दमन्ति ब्रह्मनि न'आव फैनानै माइ माइरं जालांनायजों लोगोसे न' बांखौ सिफायनानै थेर बेथेर खालामलाङो। बेनि अनगायैबो मैदेर फालोआ गामियाव बायदि दंफां आरो धोन सम्पतिफोरखौ सिलिंखार खालामलांदों। बबेखानि मैदेर फालोआ रायमना नेशनेल पार्कनिफ्राय फैदोंमोन जानो हागौ होननानै दुखुथिया दमन्ति ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव न' बां धोन सम्पति सिलिंखार जाजानाय दमन्ति ब्रह्मआ सोरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ एबा सुंथानायखौ मोननो हास्थायदों आरो बेनि थाखाय बिटिआर सोरखारखौ खावलायदों। बेंगालराव खामानि मावबाय थानाय बाक्सा जिल्लानि आनन्द बाजार आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय कुरिबिल गामिनि गौरांग बर्मननि फिसाज्ला सुजन बर्मना गुबुन मोनसे खामानि नागिरनानै थांदोंमोन गुजरातनि आहमेदाबादसिम। जायगा मोनहैयैयावनो गोमोथावै थैयो सुजन बर्मना। शुक्रबारखालि खौरां मोननायनि उनावनो दुखुजों हालाय हाफाय जायो नखरनि गेजेराव। जाथायनि सायाव दाबि खालामनानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जायगानि MLA नि हेफाजाब नागिरनानै गोथै देहाखौ गथायनानै होफैनायनि दाबि दैखांदों नखरनिया। फारसेथिं बिदानि सोमोनांथावै थैनायनि खौरां मोननायनि उनावनो फंबाय सुजित बर्मना बिस लोंनानै गावखौनो गाव फोथैनायनि राहा नागिरनानै लायो।
बे समाव बरपेटा फाखरुद्दीन आली आहमेद देहा फाहामसालिनि ICUआव थैनायजों जुजिगासिनो दङ फंबाय सुजित बर्मना। जोबोद गोरिब नखरनि सुजन बर्मना बेंगालराव खामानि मावनानै रां खामायनानै लुनाय न'खौ आबुं खालामनानै संसार जानायनि सिमां नुदोंमोन। दिनै सनिबारखालि नखराव फैनानै जाथायनि सोमोन्दै सुरात लाफैदों BTR बेंगली फेडारेशननि लाइमोन आफादनि मोनसे हानजाया। बाक्सा BTR बेंगली फेडारेशननि लाइमोन आफादनि आफादगिरि प्रसेनजित बर्मना खनले आसामनि लाइमोननि गुबुन रायजोआव बुथारनाय जादों होननानै फोरमायदों। सुजित बर्मननि थैनायनि रहस्य नायबिजिरनांगौ होननानै जाथायनि थार तदन्त खालामनांगौनि दाबि खालामदों। गोजां बोथोरनि समाव आथिखालाव हादरनि राजथावनि दिल्लीयाव बोथोरनि हालोदा मोजां नङा। गोबां खुवा खुनायनि जाहोनाव गासै गं 80 बिरखंफोरा इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय बिरनो एबा बानो हायाखै, जायनि थाखाय गोबां हान्थियारिफोरा जोबोद हालाय-हाफाय जानांदों। बेनि अनगायैबो गोबां रेल सिबिथायावबो गोबां हेंथा सोमजिदों। दिल्लीनि मोनफ्रोमबो रेल स्टेशनाव गोबां ट्रेनफोरा थि समाव थांनो एबा फैनो हायाखै। हान्थियारिफोरा बे समाव गोबां खस्थ' मोननांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।